बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि अपारेशन दा जों दं गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 5 नं सराइबिल बियाबनि एमसिएलए बिजाथि दैखांनाय बड'लेण्डनि दाखालि बावैसो गवर्नर सासन जानायनि थाखाय गवर्नर जानायाव इएम बिबाना बायनानै थांदों। बिथाङा जाबाय मृत्युंजय नार्जारी, जायखौ दाजु होननानै मिथिनो मोननाय जायो। बिथाङा आगु समनिफ्राय इएम जानाय समसिम बर' हारि थामोन्थानि थाखाय गोबांथार खामानि मावदोंमोन आरो 2015 मायथाइयाव बिथाङा बिपिएफनि बिजाथि जानानै 5 नं सराइबिलाव गसंदोंमोन आरो देरहानाय जादोंमोन। देरहानायनि उनाव बिथाङा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ बिटिसि सरकाराव इएम बिबानाव थानो मोनो आरो इएम बिबान रुजुनायनि गेजेरजों बिथाङा बड'लेण्डनि गोबांथार डेभेलपमेन्टनि स्किम मावनायफोरनि बाहागोआरि जादोंमोन। बिथाङा दा समाव बिजाथि दैखांनानै दङ बिपिएफनि जानानै 5 नं सराइबिल बियाबाव। थांनाय 4 एप्रिल खालि जानो गोनांमोन बड'लेण्डनि बिसायख'थि, नाथाय लकडाउननि थाखाय बिसायख'थि जानो हायाखिसै। दिन जानानै दङ बिसायख'थिया माब्ला जागोन बेनि सायाव बुंनो हानाय जायाखै। बियो सोनानै दङ आसाम बिसायख'थि आयगनि आखायाव। दा जोङो सावरायनि मृत्युंजय नार्जारी बिथांजों जे लकडाउन बुब्लियाव बिथाङा गावनि पलिटिकल केरियारखौ माबोरैहाय बानायबाय थादों आरो बिथांनि जिउ आरो हाबानि सायाव जों सावरायनि। जों गिबियावनो मृत्युंजय नार्जारी एबा दाजु बिथांनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय हामलायनाय होबाय आरो खुलुमनाय होबाय। खुलुमबाय नोंथां। नोंथाङा 5 नं सराइबिल बियाबनि सासे मैखोम समाज सिबियारि। नोंथाङा 2015 मायथाइयाव बड'लेण्ड बिसायख'थियाव बिपिएफनि जानानै गिबि खेब बिसायख'थि गेलेदोंमोन आरो देरहानायनि उनाव नोंथाङा इएमबो जानो मोननाय जादोंमोन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकाराव। नोंथाङा जोंनो गिबियावनो मिथिनो होदो जे नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा, फरायसा जिउ आरो हारि थामोन्थानि बेलायाव नोंथांनि हाबा हुखा। गिबियाव खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम। आङो बै थान्दा बाजार लांदांपारा जिथु फानबारि होननाय गामियाव आंनि जोनोम जायगा। जोङो गासै बिदा फंबाय बिब' बिनानाव लानानै 9 जनमोन जोंनि बंस'आ। ओमफ्राय बिदिनो बिराद माने बे समावथ' खामानि मावग्राखा आरो बै समनि जिथु बिमा बिफानिबो जिथु शिक्षा बिराद स्ट्रंमोन। लेखाफोरखौबो फरायनांगौ, गायनाय फुनाय जिथु 8, 9, 10 बोसोरनिफ्राय थानो मोनामोन आरो बै समाव। गायनाय दिनाव गायनाय फुनाय खालामफानांगौ, जेनेबा मेसें समाव मेसेंनि खामानि मावफानांगौ आरो फरायनायखौबो नागारनो होआखै। फादारा फोरोंबाय थादों जोंना आइ आफा। दा जाय हक बै समाव बर' हिसाबै जों बयबो जोंनि बे स्टेजनि मानसिफ्रा बयबो बिराद खस्थ'जों फैनाय आरो बेबायदि लालसा थाखा फैसा जों मोननायनि राहा गैयामोन आरो खस्थ' बस्थ'यैनो जों फरायनानै फैदों। आं गिबियाव फाथाखाथा एमइ स्कुलाव गामिनि एलपि स्कुल बारग'नानै फाथाखाथा एमइ स्कुलाव फरायहैदों। जेब्ला 8 मोनो होमब्ला आङो नैबे 1982 बे समाव आङो बयस हाई सेकेन्डारियाव फरायफैदों नैबे गसाइगाव। ओमफ्राय बेनिफ्राय 1985 आव आङो मेट्रिक पास जादों, हस्टेलाव थादोंमोन। ओमफ्राय हस्टेलाव पास जानानै गसाइगाव कलेजाव फरायदों। गसाइगाव कलेजाव फरायफुनाय जिथु हाई सेकेन्डारि पास जानानै बिए जिथु फरायगासिनो दंमोन बे समाव जिथु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु जांख्रिथाय बड' आन्दलन बे समाव बाहागो लानाय जादों। बै समनि जिथु जोंनि एबसुनि जिथु मुभमेन्ट, बर' हारिनि जिथु दाबि दावा जांख्रिथानाय बे गोगोमै जादों, बेखौ बयबो मिथिगौ। बेयाव सारा बर'आनो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि बाहागो लाबोदों। बहुद मानि मानसिबो अनिष्ट जाबोदों। जाबोनानै
ओमफ्राय बिदिनो गेजेर ससेयाव जोंहा जितु प्रेमसिं रुंसारि प्रेमसिं जितु बसुमतारी सरि ब्रह्म बिनि दैदेननायाव मोनसे एमएफ जितु संगठन दानाय जादोंमोन बे संगठना जितु आन्दलनखौ साक्सेस खालामनांगौब्ला जितु ओरै साजोंबो हानाय नङा जोंनो सिंजोंबो खामानि मावग्रा जानांगोन सिंजोंबो खामानि मावाबा जोंखौ गिनायबो नङा आरो जितु जोंनि डिमान्ड बेखौ गनायनाय नङा होननानै रुंसारि जितु प्रेमसिं ब्रह्मआ एमएफ बानायदोंमोन एमएफआव जोङो दंजोबोमोन बे समनिफ्रायनो लोब्बा खामानि मावबोदों बेनि उनाव एमएफ जानानै सोमावसारबाय एबसुजोंनो जों ज'खा ज' सोमावसारनानै जेनेबा नैबे 1993 जितु 20 फेब्रुवारियाव जितु बिएसि एकर्ड जादों ओमफ्राय बिएसि एकर्ड जानानै थाथ'बाय बे समाव जोंना प्रेमसिं सानसुमाया सिफ जादोंमोन नङा होमबा सिफ जानानै बियो गेजेर ससेयाव रिजाइन होदों खारन जितु बे जोंनि एथ' रोजा रोजा बर' सुबुंफोर आइजोफ्रा जितु गावथार जाबाय अनास्था जाबाय बे जोंनि थाखाय खुनु ग्रहन जयग नङा आरो जोङो जोंनि हारिनि जितु गांनाय उखैनाय बेखौ जों बिजों सुफुंनो हानाय नङा होननानै गोदानै जितु मैखोमैनो आरोबाव जांख्रिबावदिनि होननानै बर'नि जितु जोंहा नेताफोर आं नाम मख'ला बे समाव मोनसे अर्गानाइजेसन दानाय जाबावदों बिएलटि आन्डारग्राउन्ड दा बे बिएलटिआव जोङो गासिबो जों हाबफाजोब्बाय ओमफ्राय संग्राम अस्त्र लानानै जिबादि खालामबाय बेखौथ' आरो बुंनांला जितु बिराद गिदिर मोनसे जांख्रिथाय बे जाथिनि थाखाय बेखौ दिनै जाथिया बावनो थांबाथ' बेखौ जों आरो बुंला बे अरिजिनेल जाथाय आरो मावनानै फैथारनाय मावनानै दिनै जों मोननाय जितु बिटिसि मोनथ'वाखै आं खिथादों जितु बे एसेबां जितु जोङो संग्रामि खालामनानै जितु बेयाव गोबां मानसिबो थैनाय जादों जोंनावबो थैदों गुबुन हारियाबो थैदों बेयाव जितु जोंनि जितु थांखि बे थांखिखौ मोनफुंनांगौबा जितु बाव थैनांगोनबो खस्थ'बो लानांगोन नङा होमबा बेखौ जों दायथ' लादोंमोन आरो ओरैबायदि स्ट्रंमोन बे बिएलटि संगठना गिनाय फासयनाय लाजिनाय होननाय जिनिस गैया आरो डिसिप्लिन जितु बिराद डिसिप्लिन बे समाव मथ'थे मोनसे दुखुनांथावखौ जों बुंनांगोन दानि जितु बिथांमोन एनडिबिजों बदलाम जितु गावलायनायबोनाय जादों थैबोनायबो जादों बिथांमोनावबो थैदों जोंनावबो थैदों एसे बै समाव जुदि ज' मोनब्ला साबसिनमोन आरो दिनै जोङो बेफोरखौ बुंफिनलायनांगौबाथ' दुखुनि खोथा जाबोदों आरो दा आङो गासिबो खोथाखौ बुंनो सानला मिथिलायखागौ जिहेतु ओमफ्राय फैयै जितु 2003 जोङो 2000 बे माबासोआवनो सिजफायार माबानानै थानाय जादों बेनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो बिएलटिजों जितु टक त्रिपाठी टक बियो जायै 2003 10 फेब्रुवारि बेयाव बिएलटिआ एकर्ड खालामनाय जादों बे एकर्डनि दारै दिनै बुंनो थाङोबा जोंनि जितु दा परिबेस बे परिबेसा गासिबो नुजादों जितु 1947 भारतआ 1947आव उदांस्रि जादों बे उदांस्रि जानायनिफ्राय जोंनि जितु लवार पार्सन बा जितु जों दा बिटिसि मोनदों बे पर्सनाव खुनु जोंनो आसाम सरकारनिफ्राय लामा दोंसे दालां गंसे बा अन्थाइ थरसे सेन्ट ग्रेभेल होननाय जिनिसखौ जोङो मोनबोआखैमोन
गाखोनो मा होनो थाबायनो मोनबोआखै जोंनि लाइफआव आरोखि बेनिफ्राय जितु जों बुंगोन बेखौ जों बुंनांगोन जितु न'निफ्राय ओंखारबानो सेन्देल खुनानै जोङो लामासिम थाबायबोनांगौमोन बेबायदिसिम अबस्थामोन आरोखि जाय हक बिनि जुनैनो जितु जोंखौ नाख्रेबना जाबोनाय एस' गोबाव बेखौ सिन्थाधारा खालामनानै दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिफाया दिनै थैनानै थांदों बेखौ बिनि जुनैनो जितु एक्सुवेलि मेन ग्राउन्डआ आरो जितु जोंहा बिराद डिमान्ड दङ बेखौ आं बुंला बेफोरनि उसुबिदानि जुनैनो दिनै जों जाथिखौ सिनायथि होनो थाखाय जितु जोंनाव गासिबो जों मावनानै दांनानै जाग्रा हा हु न' बां मोजां लुनानै थाग्रा बे जाथिया जों दिनै नगय न' बोरै गादबनानै थाबाय थाजानो गतिके जितु फादार उपेन्द्रनाथ ब्रह्म बियो सिन्था सरसा खालामनानै एबसु संगठन दादोंमोन एबसु संगठन दानानै दिनै बे मुभमेन्टखौ लाबोयै लाबोयै जों बिएलटि दाखांनायनि उनाव नैबे बिटिसिखौ मोन्दों नोंथाङा फरायनाय जिउनि सोमोन्दै एसे बुंग्रो जाहाथे आं फरायनाय समाव बिराद गोसो जायोमोन माने मानसि गिदिर जानो मानसिफोरखौ जितु नुनानै आरोखि आरो लाइफखौ सिन्था खालामोमोन बिदिजों बोरै सोलिलांनांगौ जितु थांनानै थानोबा मोनसे उफाय नांगौ बे उफायखौ बोरैहाय मोनगोन आरो बेनो एकमात्र फरायनांगौ ओमफ्राय गावनि साननाय हनाय बेखौ थिग खालामनांगौ फाल्थु जानो नाङा ओमफ्राय फाल्थु खोथा बुंलानो नाङा सनमान होनांगौ आं बेखौ लायोमोन आरोखि ओमफ्राय बिदिनो खेला दुला बलबो जोयोमोन आं टाइमलि जितु बै समाव माइबो गायो मैसोबो गुमनांदों बे समाव बिदिनो बयबो एकदम ओमफ्राय बल समाव बेलासिबा गायनाय फुनायखौ बादि नांलायनानै गायखांनानै थाब फैनानै फिल्डफ्राव बल जोफैयोमोन आलि खोनांगौबा आलिफोरखौ थाब थाब खोबाय फैयोमोन बल गेलेयोमोन आरोखि ओमफ्राय नैबे हाई सेकेन्डारियाव फरायबाय आङो जेनेबा 1982आव बाव फैनानै ओमफ्राय बिराद बलबो गेलेदां मथथे इन्टारनेसनेल जायाखै साब जुनियर जुनियर बुहुत माने फुटबल गेलेदों मथे गेलेनायाव बारा गाज्रि नङामोन डिफेन्सआव आउटआव खारोमोन आं बे गेलेफुनाय समावनो पारफरमेन्सआ मोजां जाबायमोन आन्दलना जाना होबाय ओमफ्राय आन्दलनाव गोदोनानै थाबाय ओमफ्राय बिदिनो खेला दुलाया स्टप थादों आरोखि ओमफ्राय बे आन्दलनजोंनो 2003 सिम गोफबनानै थानाय ओमफ्राय जितु 2003 नि 10 फेब्रुवारि एकर्डआव जाखांनाय उनाव फैयै फैयै जोंना सरकार दाबाय सरकार दानानै इन्टारिमा 2 बोसोर जादों जेनेबा 2 बोसोर जाखांनायनि उनाव जितु दाना इलेक्सन जानांसिगौ 2005 निफ्राय इलेक्सन जानांगौबा मोनसे सिस्टेम दं नङा होमबा जितु रायजोखौ खुंनांगौबा मोनसे पार्टि सिस्टेम दानानै जितु इलेक्सन गेलेनांगौ ओमफ्राय BPPF दानाय जाहैदों बे BPPF दानायाव हयथ' काहानि जालायबाय आरोबाव जितु बिराद मोजांमोन बोरै बोरै जाखो बे उरखावजों रबिराम बिथांमोनहा सिट शेयारिंनि सायाव आरो माखासे पटफरि आरोखि बे पटफोरखौ लानानै बिसोरो जितु माबा गेलेबाय आरोखि फाव फान्दायबाय फाव फान्दायनायखौ नुनानै सारा दुखु मोनबाय चिफ सारा ओमफ्राय बे BPPFखौ दानानै माबाखौ जालदाब गारनानै एक्सट्रा BPF जोंना हाग्रामा सारा दाबाय ओमफ्राय BPF दानानै बिसोर BPPF आरो जों BPF इलेक्सन गेलेबाय गेलेनायाव जोंथ' 40टा सिटआव 40टाबो देरहाजोबदों फार्स्ट एकदम 2005आव आरोखि ओमफ्राय सरकार दाबाय सरकार दानानै जितु खामानिया मावनाय जाबाय खामानि मावनायाव जितु लामा सामा बुंनो थाङोबा जोंनाव जितु लामा होननाया बिराद गाज्रिखामोन गैखायामोन आरोखि प्रत्येक एरियाजोंनो
बे लामाफोरखौ बानायबाय लामाफ्रा जे मेन जिथु जोंनि पाब्लिकफोरनि सुबिदा बा जोंनो पाब्लिकफोरनो थांनाय फैनायनि जिथु कमिउनिकेसननि जिथु आबहावा बेनि मेनखौ सिगां बानायना होजोब्बाय सारा आरो नों खेबसेजों माहाय हानो बे 5 बोसोराव लामा बानायनाय अबा नैबे जोंना RCC ब्रिज बानायनाय अन्तत बे 5 बोसोराव बे बिदियाव थांखादों आरो ओमफ्राय नेक्स्टआवबो जाबावबाय 2010आवबो इलेक्सन गेलेबाय बिथांमोनजोंनो गेलेबाय बिथांमोननि दला बे समाव आलदामोन BPP जानानै गेलेदों बिथांमोना बोरैबा दल लादों खिन्थु ओमफ्राय गेलेबाय बहायबो बिथांमोना जेनबाय 30ता ना बेसेबां देरहादों जोङो माबाया BPPआ बिसोर माखासे ओरै देरहादों सरकार बे नेक्स्टआवबो बे 5 बोसोरावबो जिथु माखासे थानाय आद्रा अन्तत बुंनो थाङोबा लामायावनो बिराद माबा थांदों लामा सामा बानायनायाव बे 5 बोसोर माखासे अफिसियेलि जिथु बिल्डिंफोर कनस्ट्राक्सन बेफोरखौ बानायनानै ओमफ्राय महरा गुस्लायबाय BTCनि जिथु महर जिबादि दंमोन बे गैया जाबाय साबसिन बिराद मोजां गुस्लायबाय रायजो राजा जथेस्थ' सन्तुष्ट सोरबा फिसा फिसौखौ मोनैया बे माखासे आबिबिक थाखायो आरो बेयो नाथाय फेक्टर नङा जिथु रायजोनि जिथु समस्या बे समस्याफोरखौ मावनानै देखायनाय जादों आरो गोदान अबस्था जिथु मावनायनि आदब खायदा बहुद सोलोंनांगौ खोथा थायो हयथ' बबेबा एसे एनै भुल जाबोदों बेथ' स्वाभाबिक खिन्थु जोंनि नुनायाव खिन्थु गोदानबाबो बेबादि एथ'बां भुल जेबो जायाखै फिसा फिसौ मोनफा मोननै थानो हागौ जेबो फेक्टर नङा बेयो मोजाङै मावनानै दिनै बुंनो थाङोबा नैबे 10 बोसोराव जिबादि मावनानै देखायदों हाग्रामाया BPF हान्जानि जिथु सरकार बेयो सारा नैबे जोंनि BTC ओनसोलनि जिथु गोसोनि जिथु मन'बलिनि जिथु आसा जिथु सिन्ताधारा बेखौ साबसिनाव लाबोदों जे गौरब आरोखि जों BTC जानानै खारन BTCआ मोनसे फिसा काउन्सिल जोंना मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट थेवबो जितु बे गोदान काउन्सिला ओरैबायदि डेभेलप जाबोनो हमबाय बेयाव बयबो जितु जोंनि थासारि बाव बर'ल' गैया बिभिन्न जनजाति थायो दङ बिथांमोनहाबो बिराद मोजां देरगानाय मोनबाय खारन जत' स्किम फैदों बेयाव कुनु बर'नि लामाल' नङा मुस्लिम लामा दं आदिबासिनि लामा दं बेंगलिनि लामा दं जेनेबा बर'फोरनि लामा दं बिभिन्न जनजातिनि बेफोरदि लामाखौ मावना होजोबनायाव ओमफ्राय बिराद कमिउनिकेसन जितु BTCनि बै समनि जितु गाज्रि जितु माबा परिबेस बे कमिउनिकेसना दिनै बिराद मोजां दं आरो दा नोंथाङा 2015 मायथाइयाव माने जेनाखि बिजाथि देखांबाय आरो देरहाबायबो बिनि उनाव लोगो लोगोनो EM मोनदों नोंथाङा BPF सरकारावनो आरो EM मोननायनि उनाव मा बिथांखि नोंथाङा मा बुंनो हादों आं 2015नि सिगां एक्चुअलि आङो टाउन कमिटि बे गसाइगाव टाउन कमिटिनि चेयारमेन जादोंमोन 2012 सनाव ओमफ्राय आं बे गसाइगाव टाउन कमिटि चेयारमेन जानायाव आं माखासे जितु टाउनाव बहुद जितु लामा सामा बेफोर बिराद गाज्रि अबस्थामोन ओमफ्राय आं फैनाय लोगो लोगो जितु टाउन कमिटि गसाइगाव टाउननि जितु सिनारि बेखौ आं सोलायहोनाय जादों माखासे जितु आर्बान डेभेलपमेन्टनि जितु फान्डफोर फैनाय बे फैसाजों आङो मथथे गसाइगाव साब डिभिजनखौ बहुद माने जिखिनि फैसा मोनदों बेजों आं बहुद माने डेभेलप खालामना होदों बे डेभेलप खालामना होनायखौ नुनानै माखासे जोंनि रायजो राजा बिभिन्न जनजातिफ्रा एबार 2015 BTCनि इलेक्सन जागोन थार्ड बे इलेक्सनाव जेरैखिया सारा बा नोंथाङा बेनि बिजाथि जानांगौ होननानै आंखौ डिमान्ड खालामदों आरोखि दा रायजोआनो बिराद डिमान्ड खालामनायखाय टिकेटबो बिनाय जाबाय ओमफ्राय टिकेट बिनानै मोनबायबो सारा हरबाय हाग्रामा सारा ओमफ्राय गेलेबाय गेलेना देरहादों
मोजां आं देरहादों ओमफ्राय बै समाव बिराद जरदार जादों आरो बेयाव बिजेपिनि सासे गोख्रोङै जोंनि गसाइगावनि शिबनाथ ब्रह्म होननाय बे आंजों कन्टेस्ट जादों ओमफ्राय इउपिपिएलनिफ्राय पिसिडिआर बे समाव पिसिडिआरनिफ्राय जोंना समनाथ बसुमतारीमोन दुमबाजारनि ओमफ्राय ऐक्यमन्च अनाबर'ना जाहैबाय फाइनाल राभा ओमफ्राय बिपिएफना आं बिराद थाब कन्टेस्ट जादों आरो मथथे आं देरहादों बिराद समान कन्टेस्ट फाइनाल राभाया सेकेन्ड जादों माबाया अनाबर'आ थार्डआव पिसिडिआर फोर्थआव बिजेपि ओमफ्राय देरहानानै ओरैनो मानसिफोरनि डिमान्ड रायजोफ्रा डिमान्ड खालामहैबाय गसाइगाव साब डिभिजन जितु प्रेक्टिसियास जितु समस्ति गतिके सारनो जेरैखिया इएम पटफरि होनांगौ इएम होनांगौ बे रायजोफोरनि डिमान्डखौ लानानै सारा ओरैनोथ' सारा आंजोंबो मोजां ओनसोलायखागौ जोङो एखे खामानि मावबोलायनाय बै समाव आन्दलन समाव सारा ससियेल वेलफेयार आरो इनफरमेशन पाब्लिक रिलेशन मोननै डिपार्टमेन्टखौ होना होदों जाय हक आङो गोदान सोदान जों खोथा गैया जे दायित्व मोनदों जितु गभर्नमेन्टनि जितु गाइडलाइन जितु अफिसियेलि जितु मेनटेन खालामनांगौ बे जिनिसखौ आङो मावबोदों बाव आंनि डिपार्टमेन्टखौनो एरा दुराखौनो जानो मोननायखौ आं नुवाखै खिन्थु मानो होनबा जितु गाइडलाइन दंखायो बे गाइडलाइननि अनगा जेबो मावनो हाया ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौ नोंथाङा सामलायबाय थादोंमोन दा बे हिसाबैहाय माने अंगनाबादि सेन्टारफोरनि खोथा बेवहाय मख'नाय जायो नोंथाङा माने अंगनाबादि डेभेलपमेन्टनि थाखाय मा खामानि मावदोंमोन जोंनि बिटिसि आव टटेल सिगां 42 प्रजेक्ट दंमोन ओमफ्राय अंगनाबादिया 7,173 दा रिअर्गेनाइजेसन बे रिअर्गेनाइजेसनखौ खालामनानै जोंनि बिटिसि जिहेतु माने हाबसन हाब्र दंमोन बेखौ आं मावनायाव 2 बोसोर लादों रिअर्गेनाइजेसन खालामै जितु जोंनि इन्टायार बिटिसिनि माबायाव प्रजेक्ट ओंखारदों 24टा 24टा प्रजेक्ट जोंनाव दं दा ओमफ्राय अंगनबादि सेन्टारा जाहैबाय 4,173 दा अंगनबादि सेन्टार दं मानो होनबा एक्चुअलि बिटिसिया जितु जोंना गोदानथ' आरो बियो जितु सेन्टार अंगनाबादि सेन्टारा ओरैबायदि जाना दं जोंनि बिटिसि ओनसोलाव जे बबेबा गामियाव एलपि स्कुलजों एटाच बा एलपि स्कुलाव बेखौ सलायनानै दोनथ'नाय जादों बा सलायगासिनो दं बबेबा हा दङ बबेबा हा गैया खार'ना नैबे मेनआ जायहा हा दंखायो बेखौ अंगनाबादि सेन्टार लुना होनाय जाबाय आरो जायफ्रा दासिमबो गैया बिथांमोना जोंना CDPO बिथांमोनहा माने हा नागिरगासिनो दं जायफोर हा जाजोबदों फ्राय अंगनाबादिया सेन्टारा जागासिनो दं आं गैयाबाबो आंनि दिनाव आङो 500 बारा जाबाय 2,500सो अंगनाबादि आं सेन्टार लुबाय ओमफ्राय प्रजेक्टआ 7टा प्रजेक्ट आंनि दिनाव जादों ओमफ्राय बिदिनो माखासे एसे माबा दंबावो खारन हा मोननो थान हाया माखासे खासमाथि मोनोबा जितु गभर्नमेन्टनिफ्राय लाजायै लिस्टआव एखमबा बायनांगौ जानानै फैयो बे हिसाबै फुलफिल दाबो जायाखै एसे टाइम लाबावगोन जुदि फुलफिल जाजोबोबानो जितु ससियेल वेलफेयार जितु डिपार्टमेन्ट बियो फाइ जितु दा जोंनि SNP जितु साप्लिमेन्टारि निउट्रिसन प्रग्राम उन्दैफोरनि जानाय लोंनाय जितु शिक्षा माबा होनाय बियो मोजां जागोन दासिमबो गाज्रि जायाखै दा मोजाङै सोलिगासिनो दं प्रब्लेमा नैबे आं होननाया जितु फुलफिल जा न' होजोबनो हायाखै आरो जितु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायसो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्किम डाइरेक्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड फैनाय
बियो ओमफ्राय जोंनाव बोसोराव बिदिनो 150-200 हाबो बेखौबो बिल मोननो थाखाय बिराद गोब्राब जायो कारण सेन्ट्रेलनि माबाया फैयोबा आसाम गभर्नमेन्टआव थाबथायो आसाम गभर्नमेन्टआ लाखिनानै दोनो बेफोराव बिराद थांबाय थानांगौ आरोखि नङाबा बिसोरो हरनो नागिरा बेयाव मोनसे एसे प्रब्लेम जानानै दं आरोखि एक्चुअलि दा बुंनो थाङोबा ट्रेन्सफार माबा जाखाथारबाय बियो दाथ' बिटिसि आरो माने आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जोंनि रिभिउ मिटिं जाबाय थायो बे रिभिउनि लेटेस्ट जेनाखि मिटिं बेवहायथ' डाइरेक्ट फान्डिं खालामनाय जासिगोन होनना बुंनाय जादों अब्लाथ' बे प्रब्लेमा फैनाय नंलिया औ जानो नाङा खारन दा रिभिनिउ माबाया मिटिङा जालायबाय थायो मोनसे खोथाया बेनो जोंना रिअर्गानाइजेसना जाबाय नाथाय गेजेट नटिस दाबो ओंखाराखै बे मोनसे प्रब्लेम जानानै दं बे आब' प्रमिलाखौ बुंनाय जादों आब' प्रमिलाया मावाखै नङा मन्थ्रिया जोंना ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि बियो आब' प्रमिला रानी ब्रह्मआ साहाय्य होदों साहाय्य नङा होआखै नङा मोजां माने बिनि माबाजों स्टेपजों एक्चुअलि मोजां आवगायदों बे गेजेट नटिसा ओंखारबानो जोंहा बे बिटिसि ओनसोलनि जितु जोंनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट बियो खुनु माबा जानाय नंला आरोखि प्रब्लेम जानाय नंला उननि बेलायाव आरोखि जों दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों ब्रेक लानायनि उनाव जों सावरायबावनि बिथाङा फैगौ बिसायख'थियाव मा रोखोम प्रिपारेसनाव दं फैफिनदों नोंथाङा 2015 मायथाइयाव देरहाजेनबाय बिपिएफनि बिजाथि जानानै आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथाङा बिपिएफनि बिजाथि जानानै गसंबावदों आरो बे बेलायावहाय नोंथाङा माबायदि मिजिं खालामदों जे नोंथांनि देरहानाय आरो जेननाय गोदानै सेकेन्ड टाइमनि थाखाय बिपिएफ दोलो सेन्ट्रेल बिपिएफ दोलो हान्जानिफ्राय आंनो टिकेटखौ नैथि खेबनि थाखाय हरनाय जादों आरो फैयै फैयै जितु इलेक्सना 4 एप्रिलाव जानो गोनांमोन नाथाय दुर्भाग्यजनक माबाखौनो होनजागोन दुखुनांथाव जितु कर'ना भाइरास बुहुमनाङैनो जितु मोनसे बिराद गाज्रि रोखोमनि भाइरास जितु जानायलाय इलेक्सनखौ जानो हायाखै आरो जानो हायैजों खोथा गैया दाथ' मानिनांगौ जाहैबाय ओरैनो जितु नैबे फार्स्ट नं सराइबिल एसटि कनस्टिटुवेन्सि समस्ति हिसाबै बेयाव बिपिएफनि जितु बिपिएफ दोलोनि हान्जानि जितु सक्ति प्रभाब बेखौ दस्राया गादबनो हानाय नङा होनदां खारन आङो मथथे स्पेसियेलि आं हिसाबै आरोखि बे समस्तियाव पार्सनेलि आं बिराद खामानि मावदों जितु समाजाव माबायाव गामि ओनसोलाव जितु बिराद जेंनाफोर दङ जितु फिसा फिसौ मा होनो लामाफोर केनेल आरसिसि बक्स कालभारफोर जितु जेराव स्किमजोंबो हास्लाबाखै आरो स्किम हमबा बिराद गोबाव जायो सेंसन जागौमानि बेफोरबो खोथा थाबाय ओंखायनो माखासे मेन जितु पाब्लिकनि जितु मा होनो बिराद एसेन्सियेल दरकारथार बेफोरबायदि खामानिफोरखौ माबाखौ लामाफोरखौ आङो बेक्तिगत आंनाव जितु आङो जिसिबि ओमफ्राय डाम्पार बायना लाखादों आं मिथिगौ जितु गामि लेभेलाव बहुद प्रब्लेम दं दाबो सल्भ जायाखै खारन बिटिसिआ दासो गोरलै अबस्था बे टाइम लाबावगोन बेखौ सुफुंजोबनांगौबा जोंनो आरो समाय लाबावगोन बेखायनो जाहाथे खुनु कमप्लेन आरो जाहाथे बदनाम मोना बेखौ सिन्ताधारा खालामनानै बिपिएफ दोलो हान्जानि जिहेतु जोंना आफादगिरि आदा बिला कुमार ब्रह्म नेहाथारि अशक मारान्डि लोगोसे जोंनि वार्कार गामियाव जोंहा प्राइमारि थायो जोंहा ग्रासरुट लेभेलाव प्राइमारिफोरजों लोगो लानानै बिभिन्न जितु नैबे प्राइमारि चेयारमेन बिसिडिसि चेयारमेन बिथांमोनहा मावफुंनो हायि खामानिखौ आङो बेक्तिगत पार्सनेलि गारि हरै बिराद खामानि मावनाय जादों बा फुरा मावदोंआनो आरोखि दा बे बिथिंहाय आरोखि फालरफोरा नायोबा जितु नैबे समस्तिनि जितु रायजो राजा
बिराद मोनसे बिपिएफनि फारसे गोजोननाय दं मोजां मोननाय दं आंनि फारसे आरो दोलोखौ मोजां मोनो आरो दिनैनि बेलायाव इलेक्सन जायोबा जोंनो गाबोन जा समफोर जा रावबो हमथानो हानाय बाव सक्ति गैया दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि आरो इउपिपिनि दैदेनगिरिमोनजों भारत सरकार आसाम सरकारा सुक्ति खालामदोंमोन बिटिआरनि थाखाय आरो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि थाखाय थांनाय 24 जानुवारि खालि बे हिसाबै बिटिआर सुक्तिया जिथु जाबाय आरो बेनि गेजेरजों बर'फोरनि गांनाय उखैनाय माने गासिबो सुफुंजाजोबसिगोन बेबायदि माने फोसावनाय जादों आरो बे हिसाबैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा उन समाव बिथांमोना इउपिपिएलखौ मदद खालामनो ओंखारबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बै समनि प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनि दा आफादगिरि जानानै दङ बै हिसाबैहाय प्रमद बर'खौनो बिटिसिनि चिफ जागोन होननानै आसा खालामनाय जादों आरो बे हिसाबै इउपिपिएलनि सरकार जागोनब्ला होमबा सराइबिलनि रायजो राजाफोरा माने बिपिएफनो भट होनो बेयो जाहैबाय गोदान मोनसे बानबुंथि देखो 2020 27 जानुवारियाव बिटिआर सुक्तिखौ जानायखौ बयबो खोनादों बा जाबाय बिटिआर सुक्तिया आरो बे सुक्तिया ओरैबायदि दहमधाम सुक्ति जानाय गोमोथाव आरोखि मोनसे खारन जों मिथिगौ हाग्रामा सारनि दैदेननायाव एनडिएफबि बिथांमोनजों मोनब्रै जिथु गट एनडिएफबिनि बिथांमोनजोंसो बे सुक्तिया जानो गोनांमोन दिनै बे सुक्तिखौ माब्रैहाय खारन बेयाव खुनु एबसुनि नाम गुन गैयामोन थकआवहाय जे थक जागासिनो दंमोन एबसुआ खुनु नुजायाखैमोनबो नाम गुनबो गैयामोन आरोखि दिनै थक जानायनि सिगां जितु प्रिपारेसना जागासिनो दं थकआ माखौ लानानै जितु एकर्डखौ खालामगोन बिथांमोना माखासे पलिसि जितु आगोलनि जितु बिलटि समाव जितु बिटिसिखौ एकर्ड खालामनाय खाम्फा सारखौनो होन चन्दन सार होन आरो जोंनि हाग्रामा सारखौनो होन बिश्वजित दैमारि सारमोनखौनो होन बिथांमोनखौ लानानै बिथांमोनहा साजेसन लानानै माखासे पलिसिफोरखौ बिसोर बानायगासिनो दंमोन आरोखि आरो बिराद मोजां जागौमोन बिसोरनि जितु पलिसि बे जोंनि बर'फोरनि थाखाय बयनिबो बिटिसि ओनसोलनि थाखाय बिराद मोनसे गिदिर मोनसे बिटिसिनिफ्राय साबसिन जों मोननो थांगासिनो दंमोन पावार मोननो थांगासिनो दंमोन नाथाय हथादै जितु प्रमद बर' बिथाङा आरो बुंनो थाङोबा बिसेसकै गबिन्द आरो उर्खावदा मास्टार मेनाथ' बुंनो थाङोबा उर्खावदायानो जागोन बिथांमोनहा माब्रै बबे लाइनजों थांखो हथादै साननैनि गेजेराव बिटिआर सुक्तिया जादों गोमोथाव सुक्ति बियो मोनसे आरो सुक्ति बिटिआर जाबाय होननानै दिनै बयबो बिराद गिदिर माबा मोनसे मोननाय बादि बड'लेण्ड मोननाय बादि लादोंमोन आरोखि जेराव माने रायजो राजाफ्रा जाम्बा जोंनि आइ आफा जाम्बा जाम्बिफ्रा खाम सिफुं दामनानै बयबो मोसादों थारमाने फाग्ला फाग्लि जानाय बादि मोनसे दृश्य नुदोंमोन आरोखि बिराद रंजाखावनाय ओमफ्राय मा जानो सान्दों मा मोनखो जितु माखासे जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्राथ' सान्दों बिटिआर माने मा जोंना सिगांना बिटिसिमोन बिटिएडिमोन ओमफ्राय दा बिटिआर माने बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सिगां जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट डिफारेन्सआथ' बुंनो थाङोबा माथ' मिनिङाथ' सेमानो होनजायो नङा होमबा एडिखौ दानना आर होदों रिजन ओनसोल दा जाय हक आइ आफाफ्रा बयबो रंजादों बिराद खुसि जादोंमोन खिन्थु नाथाय दहायदि होनदों नोंथाङा प्रमद बर'आ दिनै एबसुनि माबाखौ गारनानै इउपिपिएलआव फैबाय दा बेनो मोनसे गोमोथाव बाथ्राया बिथाङा दिनै बिटिआर सुक्ति खालामबाय नंगौ दे एबसुफोरखौ लानानै बेसेबांबा गोबाव जोंनि आइ आफा रायजो राजानि गथ' आइजो आरो जांगिला सेंग्राफोरखौ लानानै बिसिबा गोबाव मुभमेन्ट खालामबाय बड'लेण्ड नङाबा जों जिराया बड'लेण्ड नङाबा जों थाबथाया मालाबाबो जोङो बड'लेण्ड नङाबा मानिनानै लाया डिभाइड आसाम 50-50 बे स्ल'गानखौ होबोबाय थादों बिथाङा बेजोंनो आन्दलनखौ दैदेनबाय थाबोदों आदसा दिनै बुंनो थाङोबा जों बेखौनो बुंनांगोन बड'लेण्ड शब्दआ बिथांनिफ्राय
खुगायाव ओंखारबाय थादोंमोन बिटिआरआ दिनै मा बिलाइ बिटिआरखौ बोरै बिथाङा लाना एकर्ड खालामखो बेसो जादों सोंलुआ ओमफ्राय दिनै बे बिटिआर सुत्तियाव रायजो राजाखौ बिराद रंजाहोबाय बियो रंजाहोनानै गावहा साननैनि उनाव रिजाइनेसन होनानै एबसुनिफ्राय इउपिपिएलनि उरकाउदानि जिथु पर्टफलि बेखौ बोख्लायनानै गाव माबा जाबाय आरोखि मा होनो प्रेसिडेन्ट जाबाय चेयारमेन जाबाय आरोखि ओमफ्राय दा मोनसे डायलगानो दं गावना जितु मुभमेन्ट खालामनाय समाव आन्दलन खालामनाय समाव जितु बियो डायलग होदोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना आङो सोमावसारबाय थागोन आंहा राजनितिनि जेबो लबि गैया इएम जानो इएम जिएम एमपि एमएलए जानो आंहा खुनु बेबादि मतलब गैया बड'लेण्ड मोनागौमानि आङो जांख्रित बड'लेण्ड माबाखौ सोमावबाय थागोन जाथिनि माबानायखौ बे डायलग होबोदोंमोन दिनै गावनि जिथु माबा खुगाजों गावनि आथिङाव बियो डाइरेक्ट आथिंखौ थोंसि दानखावना लाखाबाय प्रमद बर'आ बिथाङा आरो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बियो इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जानानै इउपिपिएल दलनि मुरबि जानानै बिथाङा दिनै इलेक्सन गेलेबाय बे इलेक्सन गेलेनायखौ दिनै रायजो राजाफ्रा निन्दा खालामदों डायलग होदोंमोन बियो जोंनो बड'लेण्ड नाङा आं बड'लेण्ड नङाबा गोजोना इएमजिएम जानो आङो लबि गैया होनदोंमोन गावनि डायलगावनो गावनो सेसखा बियो हो ओंखायनो दिनै इउपिपिएलआ रायजो राजानि माबायाव खुनु फेक्टर नङा जेसेबां मोजां मोजां वार्कार दंमोन बिथांमोना जोंनि बिपिएफआव आंनावथ' बुंनो थाङोबा बिसोरनाव 10%ल'सै जेसेबां मोजां मोजां वार्कार दंमोन बिपिएफआव हाबफैजोब्बाय आरो प्रमद बर' होनबानो जोखांग्रा जाबाय खारन जाथि थगायग्रा जाथिखौ फाननानै फैबाय बियो जोंनो बड'लेण्ड नांला जों बड'लेण्ड बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामला बेनो जोबथा सुत्ति जोंनो बेनो जोंनि थाखाय बेनो साफिसियेन्ट होननानै बियो जितु एकर्ड खालामना फैबाय बे जों बुंफ्लाय नङा बिथांमोननि जितु एकर्ड सुत्तियाव दङ जितु मा होनो बेखौ मा होनो सेटेलमेन्ट नङा होमबा मेम'रेन्डाम माबा बेयाव जितु लिरनाय दं रोखा रोखा बेखौथ' थगायनो हाला ना दा आरो जोंहा दा बिपिएफ दोलो हान्जानिफ्राय रायजो राजायाव मिथिनांगौ दरखार दं ओंखायनो जों दा बेखौ बै सिगां जितु बिटिसि माबा बिएलटि समाव एकर्ड जानाय आरो दानि बिटिआर एकर्ड बिसिबां आकाश पाताल बियो बिसिबां आर्टिकेल बिसिबां दफायाव बिटिआरआ सुत्ति जादों आरो बै समनि जितु बिएलटि समनि जितु बिटिसि एकर्ड बिटिएडि एकर्ड बेजों रुजुनानै जोङो दा बर'निबो एसामिसनिबो रायजो राजानो बुजिहोनो थाखाय बा फरायनानै मिथिथों होननानै जोङो सारप्लास माने हिउज साफायनानै जोङो होगासिनो दं रायजो राजानो मिथिहोगासिनो दं आरो दिनै रायजो राजाया मिथिबाय प्रमद बर'आ सासे जोलैनि हांगार थगायसुला बेसेबांबा जोंनि फिसा फिसौफोरखौ लानानै जितु आन्दलन खालामदोंमोन दिनै बियो जाल थांबाय मिसा जाजोब्बाय गथिखे बियो दिनै जोंनि जोलैनि हांगार आरो बियो जायगा गैला होननानै दा निन्दा खालामदों हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा सासे गोहोगोरा पलिटिशियानमोन आरो बिथाङा जोबोद गोरों आरो बिपिपिएफनि बिथाङा नेहाथारिमोन जि समावनाखि रबिराम नार्जारिया माने बिपिपिएफनि आफादगिरिमोन बिथाङा मोनसे समाव बिपिएफआव हाबफैफिनो बिपिपिएफनिफ्राय आरो बिपिपिएफनि बै दैदेनगिरिया बिपिएफआव फैनानै गोबांथार माने संगठननि खामानि मावदोंमोन होनना बुंनाय जादों आरो बिथांनि माने नाजानायावनो बा बिथांनि मददावनो बिपिएफ दोला जोबोद गोख्रों जादों होनना बुंनाय जादों आरो हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ नोंथांनि जायगानि हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ दा समाव इउपिपिएलआव हाबनानै दङ बे हिसाबै नोंथांनि बे गसाइगाव हालामाव थानाय रायजो राजाया गोनो गोथोआव गोग्लैदों हेमेन्दानि खोथाखौथ' मा बुंनो जिखुनु आं मिथिनायाव आरोखि हेमेन्दाया जिखुनु सिगां जितु चिफ सारानो बै एबसु माबा समनिफ्रायनो आरोखि 1990 फरमेसननि उनाव बेखौ एमएलए टिकेट होनाय जादोंमोन 29आव
ओमफ्राय 29आव टिकेट होनानै जों बयबो खाथिनि खालामनानै जितु बै समाव बिराद जितु आन्दलननि जितु बारहावा बे ओरैबादि मोजांखामोन माने केन्डिडेटल' नांगौ आरोखि बे समाव जोङो बेखौ खेबनै देरहा होनाय जादों बिना फैसा एकदम केम्पिं खालामनानै बेखौ 10 बोसोर MLA खालामनाय जादों जाय हक 10 बोसोर MLA खालामनायाव बियो जिबायदि पाब्लिकनो प्रतिश्रुति होदोंमोन खामानि मावनो होननानै आरो जिबायदि हेफाजाब जितु जोंनिफ्राय पार्टिनिफ्रायनो होन रायजो राजानिफ्रायनो होन जिबायदि अननाय आरो सिबिनाय मोनबोदोंमोन नाथाय बै समावनो बिथाङा जितु जेबादि खामानि मावनांगौमोन बे मावबोनो हायाखै 10 बोसोराव बे स्पष्ट बुंनो हागोन रायजो राजाबो जितु बे 10 बोसोराव जोंनि बे 29 नं समस्तियाव बिथाङा मा मावदों सोङोबा बिनि खुन्थिया थंसेबो मोननाय नङा आच्छा बे थांबाय 10 बोसोरनि उनाव बिथाङाथ' आरो टिकेट मोनफिननांगौमोन टिकेटखौथ' मोनाखिसै टिकेटखौ मोनैनि बियो मा जाखो ओरै माबा पार्टियाव थांलायबाय BPPआव थांबाय BPPआव थांनानै रबिरा माहातो प्रेसिडेन्ट गाव सेक्रेटारि जाहैबाय माबाया हेमेन्दाया ओमफ्राय बेहाय टिकेट मोनदों बियो माबाजों BPPनि जानानै ओमफ्राय जोंहा बेहाय जों परमेश्वरखौ होलायबाय बिराद थाब जादों मथथे बियो 31 खान ना बहायबा जेनदों 31 खान लिबाव जेनदों आरो बियो हेमेन्दाया ओमफ्राय जोंना परमेश्वर दा देरहानानै MLA जाबाय ओमफ्राय हेमेन्दायाथ' हरै थाबाय नारा नाथा बिदिनो जोंनि गेजेरावथ' गावलायबा बिदिनो बखि बखा जायो बहुद खोथा ओंखारलायो बे जोंनि हारिनि मोनसे दुखुनांथाव जाथाय बुंनो थाङोबा थायै थानानै गोबाव थादों हेमेन्दाया हरै थानानै ओमफ्राय गावनो चेनेल लानानै फिनजाब बाबोफिनलायबाय जोंजों BPFआव हाबफैनानै बरायबाय जों बयबो बरायदों खारन मानसि हिसाबै बयहाबो भुल थायो बे आरोखि ओमफ्राय फैफिननानै मानसिया बुंनो थाङोबा सिदा सिदि जिखुनु जों मिथिनायाव लबियाथ' दंखायो बिरादनो माबा मोनसे लबि मोननो थाखायसो मानसिया बिदिखा आरोखि नाथाय चिफ सारा सिट गैयियाव बेनो माखासे एडभाइजार मोजां माखासे पस्ट होनानै दोनथ'बाय थादोंमोन ओमफ्राय MP जितु इलेक्सन फैलायबाय MPआव टिकेट बिदोंमोन मानसिया टिकेटखौथ' होनाय जायाखिसै सन्दन सारनो हरलायबाय टिकेटखौ बेयावबो खुद्रिनाय थादों फैनानै नै दाख्लि जितु BTCनि इलेक्सन बे BTC इलेक्सनाव टिकेट बिबाय बियो कसुगाव समस्ति आरो नैबे जोंना गुमा समस्तियाव टिकेट मोनबाय बिबाय टिकेटखौथ' मोनाखिसै मानसिया खुद्रिनाया जों नुनायाव आरोखि खुद्रिनायाथ' थाखाबाय आरो जों बुंदोंमोन जिहेतु नोङो सासे MLA 10 बोसोर जाना फैनाय गोजौआवसो थाङो माखासे मानसिफ्रा नों मानो एथ' फिसायाव फैनांगौ आरो बेखौ मानो लुबै जानांगौ नों काउन्सिलखौलाय बे फिसा काउन्सिलनि नों मानो MLA जानो लुबैखो मा दं फायलायनाय ओमफ्राय मानियाखिसैबो होबाय दाबिदार खालामनायावथ' मोनाखिसै जोंना बेवहाय रहिन्द्र ब्रह्म सिगां MLA बिथांखौ हरफिननाय जाबाय बिनिफ्रायनो बिनि खुद्रिनाया रासिन जाबाय पार्टि लेभेलाव जों खुनु टाच फैयाखिसै गाफैयाखिसैबो जेनेबा गावखौ बरायनानै लायनांगौ ना मानांगौमोन जाखो हरेस बियो जोंनि सेन्ट्रेलनि सासे बियो भाइस प्रेसिडेन्ट BPFनि आरो बेयाव जोंहा डिस्ट्रिक्टआवबो एडभाइजार माबा खालामनानै दोनदों फैया आरो बियो बेबायदि दायित्व मोनसेयावबो फैया नालाय ओमफ्राय जोंथ' मिथिखायो खुद्रिनायखौ खुद्रिनाय थाबाय दुखुआ थाबाय ओंखायनो फैयाखिसै बे टिकेट मोनैबो लाजिनाय थानो हागौ बिदि साननानै थायै थानानै हथातनो नै दाख्लि ओमफ्राय बे जितु दा UPPL पार्टियाव प्रमद बर' बिथां
आरो उरखाव बिथांमोनजों गोबालाय हैफिनबाय ओमफ्राय दा UPPL जानानै बिथाङा खामानि मावगासिनो दं आरो बेयो जों मावथों बिथाङा गावनि चइस मथन मावथों गावनि खोथासै खिन्थु गसाइगाव हिसाबै आं बुंगोन बेखौ UPPL बे जेसेबांखि लिडार जाथों बेयाव खुनु प्रभाब खोख्लैनो हाया बियो बेजों जेबो मानसि गैया मानसि मोजां बेजों रावबो गैया आरो जिहेतु बिनि गावनि सभाब माखासे बुंनो थाङोबा बे सभाबनि थाखायबो गावखौ मोजां मोनजाया बे आरोखि होमबा नोंथांनि बिसायख'थियाव हेमेन्द्र ब्रह्मनि रला जेबो फाजानाय नङा आदा हेमेननि रला आंनाव जेबो फाजानाय नङा खारन बेखौ मिथिखागौ हेमेन्दाया माबादि मानसि मिथिगौ मथथे आंनि लाइनाव बियो आंनाव समस्थियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा साफा सानै गावनि वार्कारफोर थानो हागौ बै समनि गाव बानायनानै लानाय बिनि अनगा जेबो फेक्टर गोहोम खोख्लैनो हानाय नङा आच्छा दा समाव लकडाउन सोलिफुबाय थादों भारत नाङै लकडाउन आरो लकडाउननि थाखायनो BTC नि बिसायख'थियाबो जायाखिसै 4 एप्रिल खालि 27 एप्रिल खालि BTC सरकारखौ फोलावालासेनो गभर्नर गावनि आखायाव लाना थांदों दा बे समाव नोंथाङा माने पलिटिकेल केम्पेइनखौ माबोरै खालामबाय थादों नंगौ जोंना एप्रिलनि 27 थारिखआव BTC नि पावारा जोबदों ओमफ्राय गभर्नर सासन खालामदों दा बे गभर्नर सासनाव बुंनो थाङोबा जितु जोंनि BTC हालामा अबस्था जितु बे बिराद गाज्रि खारन बिराद दुखिया मानसिफोर दं खामानि मावना जाग्राफोर लेबार श्रेणी बहुत दं फ्राय बुंनो थाङोबा 60% लेबार श्रेणी खामानि मावना जाग्रा ओमफ्राय दिनै बयबो आसा खालामदोंमोन गभर्नर सासन जानाय लोंनाय जों गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन सानदोंमोन खारन लकडाउन खामानिबो मावनो मोना आरो ओंखारनोबो मोना आरो ओंखारनो मोनोबाबो जितु दा ससियेल डिस्टेन्सिं बेखौ मानिनांगौ जाना फैदों दा बुंनो थाङोबा ओरैबायदि क्राइसिस जोंनि बे माबायाव BTC हालामाव दिनै गभर्नर सासन बिग्राफ्रा बिदों जाबायबो खिन्थु रायजो राजाया दिनै जितु जे माबा जेबादि बिपदाव गोलैनानै दङ बेखौ बुंजाला आरोखि आरो आं दिनै जोंहा BPF नि जितु पार्टिनि जितु मुरबि आरो केन्डिडेटफ्रा जोंनि लाइनाव जितु जोंनि सापर्टार जोंनि रायजो राजाफोरनो जिखिनि हायो जों दिनै अनसुंथाइ होयै बिथांमोनखौ फोथांनानै दोनगासिनो दङ माने BPF नि कर्मिफोरा जेबो उसुबिदा जानो मोननाय जायाखै आरो BPF नि सापर्टारफ्रा उसुबिदायाव गोलैयाखै उसुबिदाया गोग्लैयाखै नङा गोग्लैदों थेवबो जोङो जाखिनि हायो मेनटेनेन्स खालामगासिनो दङ सोलिलायगासिनो दङ बुंनो थाङोबा मथथे जों BPF हान्जा हिसाबै जोंनि रायजो राजाफ्रा इसिबां प्रभाब गोलैयाखै गभर्नर सासन जादोंबाबो खारन जोङो BPF हान्जा हिसाबै बिराद दाति पावारफुल होनजायो BPF हान्जाखौ दा खारन जों 15 बोसोर जाबाय जोंनाव जथेस्थ' अभिगथा दंसै पाब्लिकफोरजों जों माबादि रायलायनांगौ बबे जाथिखौ जोङो माबादि रायलायनानै जोङो जितु बिसिनि गांनाय उखैनाय दुखु खस्थ' बिसोरखौ जों बोरै मेनटेन खालामनांगौ जों जथेस्थ' जोंहा अभिगथा दङ आरो जोङो दिनै बेखायनो BPF हान्जा हिसाबै BPF नि जोंनि जितु सापर्टार बिथांमोनखौ जों मोजां रोखोमैनो लाखिनो हागासिनो दं आच्छा जोङो दान्दिसे ब्रेक लानो नागिरदों ब्रेकनि उनाव जोङो फैनाय जोबथारनाय फारसे फैफिनदों जों दा सावरायनि नोंथांनिफ्राय मिथिना लानि जे नोंथाङा फैगौ बिसायख'थिनि थाखाय 5 नं सराइबिलनि रायजो राजानो एबा नोगोरारि मोननो भटारफोरनो मा कमिटमेन्ट होनो नागिरदों देखो जितु बेयो मोनसे फिसा काउन्सिलसो बे फिसा काउन्सिलाव जितु जि पावार दं जितु जों गभर्नमेन्ट सालायनानै बेखौ जथेस्थ' अभिगथा मोनबाय आरो दिनै पाब्लिकआ जिखौ हाथारा
जेखौ जाथारा बेखौ बुंनानैथ' लाब गैया जों बेखौ बुजायनांगोनथ' ओंखायनो दिनै जों गोदान गभर्नमेन्टआव जितु फैगौ 4 खेबनि जितु गभर्नमेन्ट जानो फैगासिनो दं इलेक्शननि उनाव जों बेयाव दा जोंनि थांखिखौ फोसावदों जितु 15 बोसोराव जितु बे BPF दोलो हान्जानि जितु गभर्नमेन्ट बे लामा दालांनायाव बहुद फैसा थांबाय आरो दिनै फैयै फैयै 99% जितु लामानि खामानि दालांनि खामानि बे जोब्बाय दा ओंखायनो जितु जोंनाव BTC काउन्सिलाव जितु फैसा हाबगोन एबार लामा थामायाव जोंहा इसेबां फैसा नांनाय नंला खारन जों दा ओंखायनो गोदान माखासे स्टेप लादों डेभेलपमेन्टनि माबाफोरखौ जितु दा बुंनो थाङोबा BTC ओनसोलाव जोंहा जोंनि फंबाय अनजालि बिब' बिनानावमोनहा बहुद माने लेखा रोंनानै गोदोसोनानै दं नाथाय बिथांमोनहा साख्रि मोननो थाखाय एप्लाइ खालामो खिन्थु साख्रिनि माबाखौ सौहाहैजोबा जितु खथायानो गैखाया खम दा ओरैनो गोलैसोनानै दं गतिके माबा मोनसे मावनानै जानानै थांनो हानाय जितु बेबस्था जुदि बे बेबस्थाखौ जों होनांगौबा मा नांगौ ओंखायनो जों दा नैबे एबार गोदानाव स्किल डेभेलपमेन्ट जितु बे स्किल डेभेलपमेन्टखौ जोङो ट्रेनिं सेन्टार जितु माबा बेखौ खालामना होनो नागिरदों जितु जायफ्रा रोंगौथि बहुद आइटेम थागोन बाव जेब्ला हिन्जावफोरनि थाखाय एमब्रयडारि सुइं मेचिन नेकिटिं काटिं बिउटि पार्लार्स ओमफ्राय सेल्फ हेल्प ग्रुप माबा माबि बिसोर थायो बिथांमोनहा बेवहाय ट्रेनिं लानो हागोन हौवा मानसिफ्रा जितु ड्राइभार वायरिं माबा न' बां लुनो हानाय ओमफ्राय बिदिनो मिस्ट्रि बिदिनो मटर साइकेल माबा माबि गेरेज खुलिना जाना बिभिन्न आरोखि माबा मा होनो बेहाय आइटेम दं बे आइटेमफ्राव जितु जोंनि माखासे जांगिला आरो सेंग्रा सिख्लाफ्रा जितु बेयाव थांनानै थानो थाखाय बे बेबस्थाखौ लानो हानायनि बेखौ ट्रेनिं सेन्टार खालामनानै डिप्ल'मा होनानै बिथांमोननो अनसुंथाइ BTCनिफ्राय लन जितु अनसुंथाइ बेखौ होनो थाखाय मुथुते स्टेप लादों आरो लोगोसे जितु गायनाय फुनाय जोंहा मेन गायनाय फुनाया जोंनि माबा खारन जोंहा जथेस्थ' हा हु दं बर' ओनसोल बिभिन्न जनजातियानो हा थोजासे गैयाबाबो जोंहा गायनानै फुनानै जानो थाखाय गावनि फेमिलिखौ मेनटेन खालामनो थाखाय दङ गतिके बबेबा समाव इरिगेसन सिस्टेम गैयै जायफोर दैफोर गैया बेफोराव जितु इरिगेसन सिस्टेमनि जितु केनेल बरिं खालामनानै होनायनि बेबस्था जों बेखौ लादों आरो नैबे जितु गामि ओनसोलाव सि दानानै जितु माखासे सि दाग्राफोर दङ बिथांमोननो सि दानो थाखाय उइभिं सेन्टार गेजेर गेजेर बेखौ खालामनानै होनायनि सिन्था खालामदों ओमफ्राय आङो अन्तत नैबे गोदान गभर्नमेन्टआव नैबे गसाइगाव साब डिभिजननि गेजेराव मोननै सेन्टार फ्रि कचिं आप टु 9, 10, 11, 12 सिम फ्रि कचिं मोननै जायगायाव आं खालामना होनो सानदों बेखौ आं खोथा होबाय रायजोफोरनो माखासे बेफोरखौनो कमेन्ट होनानै कमेन्ट माने बेखौ एकदम प्रतिश्रुति आङो गोसोनिफ्राय बेखौ आं थिरांथा लानानै आं बिथांमोननो रायजो राजाफोरनो फोसावदों मोजां मोनदों बयबो खारन बेयो मोनसे गोरिब दुखिया माखासे अबस्था गाज्रिफोरनि बिराद मोनसे मोजां निरुफा माबा होनोमोन बेखौ हेफाजाब होनाय शिक्षा जायफोर फरायनो गोसो बिथांमोनहा टिउसन हाया टिउसन होनो हाया लेबार मावनानै जितु फिसा फिसौखौ फोरोंगासिनो दं बेफोरबायदि मानसिनि जितु गथ'फ्रा जुदि दिनै फ्रि कचिं मोनोबा निस्सय अनेक गियानिसिन जागोन आरो बियो मोजां रोखोम पार्सेन्टेज लानानै आनजादफ्राव उथ्रिनो हागोन होननानै मिजिंथिदों आरोखि जोबथारनाय कुइसन जे नोंथाङा बेसेबां भटआव देरहागोन आंथ' खमसे खम बुरजा भटआव देरहागोन खारन साबा दं साबानि गेजेराव आङो 24-25,000खौ आं मोनगोन नोंथांनि कन्टेस्टआ सोजागोन आंनि कन्टेस्टआ
मथथे मोननै जानानै दं बिसोरो मोननैजों गेजेराव सोरनो होयो बिजेपि नङाबा इउपिपिएलआथ' फेक्टर नंखाया दा बिसोर बिजेपि जाना केम्पिं खालामगासिनो दं आरो बिजेपिया जाहैबाय उन्दै गथ' मानसिया ख्रिस्टियान आं बुजिनो मोनाखै जे इउपिपिएलआ बिजेपिनि जानानै केनभास खालामबाय थादों होनना बुंनाय जादों मा बुंनाय जादों आं बुजियाखै बिसोरो जइन जाबाय खारना जाहैबाय बिपिएफखौ फेजेननांगौ बिसोर मोनथाम जाना दं दा मोनथामाव मोनसे जाना दं बिजेपि इउपिपिएल आरो अनाबर' दा बबे केन्डिडेटआ साबसिन बिसिना इउपिपिएलआ साबसिन ना बिजेपिआ साबसिन ना अनाबर'आ साबसिन दा जों ग्रासरुट लेभेलाव मिथियोथ' गावबा गावनि समिति माबा हिसाबै दा बिजेपिआ मानसिया थाखा गारलागासिनो दं उइलियाम नार्जारि बिथाङा बिटिसिआवनो कन्ट्रेक्टर मावखायोमोन माबाजों जगदीश सरकारजों ट्रेन्सपर्टनि माबायावहाय बियो मावफानानै फैसा खामायदों खोमा बिथाङा ओमफ्राय दा थाखा सोलागासिनो दं होनना बुंदों जाय हक माबा आंनि थाखाय प्रभाब गैया खारन मानसिया बे बिजेपिनि टिकेट मोनदों नोंथाङा बुंनो नागिरदों जे माने बिजेपिनि केन्डिडेट उइलियाम नार्जारि बिथांनो इउपिपिएल आरो गण सुरक्षा पार्टी एबा अनाबर' बिथांमोना सापर्ट होनो नागिरदों औ थारमाने केन्डिडेटआ सोर गोरासिन सोर थाखा फैसा गारनो हासिनो बिथांमोनहा बेनि गेजेराव सेलेक्ट खालामदों दा मोनथामनि गेजेराव थाखा फैसासिन गोनांसिना जाहैबाय दा उइलियाम नार्जारि इउपिपिएल हिसाबै सिला नार्जारि बिथाङा माबा गैखाया दुरबल बिस्रा रामफल बिलनि आरो बे फेक्टेड नङा खारन बियो दस्रा जायगानि बिथाङा भटारबो गैया भाई रायजो राजा बेनो भट होखानाय नङा जेसेबांखि जा दल हिसाबै माखासे दलनि माखासे माबाफ्रा होनो हागौ खिन्थु केन्डिडेट हिसाबै बिथांनो जोंनि लकेल रायजो राजा बिथांनो भट होनाय नङा आरो दिनैनि दिनाव अनाबर'आ जितु बै समनि जे गोहोममोन बे अनाबर'नि गोहोमा गैया मानो होनबा बिराद थगायजानानै बिथांमोनहा मेन जितु वार्कार दिनै आदिबासिनि होन मुस्लिम जितु मेन रल लाग्रा अनाबर'नि बिथांमोनहा फैजोब्बाय जोंनाव दा आंजों केम्पिं खालामगासिनो दं आरो आदिबासि बिथांमोनहा दा आंजों मथथे 90% गोबां फैजोब्बाय बिथांमोननि जितु अर्गानाइजेसन जत' अर्गानाइजेसन बिथांमोनहा दिनै फ्रिलि एकदम आंनि समस्थियाव केम्पिं खालामगासिनो दं जत' बे आन्डारग्राउन्डनि संगठननि मानसिफ्रा मोनथाम दोलोजों ज' जानो सिगांदों इउपिपिएल बिजेपि आरो अनाबर' थारमाने गण सुरक्षा पार्टी मोनथाम दोलो ज' जालायलायगोनबा नोंथाङाथ' आरो बोरै देरहानो जाखो बोरै देरहानो माने आं खामानि मावदों आरो आं रायजो राजाजों सिथाबो रायजो राजानि दुखु सुखुखौ आं नायगासिनो दङ अनसुंथाइ जेसेबां बिपद गोलैदों बिथांमोना फैबा आं ओरैनो माबा हराखै जाखिनि हायो आं हेल्प होगासिनो दं गतिके जितु बे फालिवफारा नायोबा जितु रायजो राजानि मन'भब अननायखौ मोननानै जितु दा जों नुनो मोनो जितु सापर्टआव नुनो मोनो एकदम 100% 24-25,000 दिनै एकदम रोखा बिपिएफ आं बे सराइबिल समस्थियाव आरोखि मोनगोन आरो देरहागोन पाक्का एकदम पाक्का थेंक इउ